आफ्टर बहुत गोबावनि उनाव आङो इउटुबाव लाइभ फैदों दायो आङो नोंथांमोननो इउटुबाव बिदि आपडेट होनाय जाखायाखै शिलंआव दंफैयो शिलं मेघालयाव बेरायनो फैदों जोङो नोंथांमोननो दिन्थिनो दहाय जोङो बिराद जाम हेलौ जया बर' शिलंआव दंफैयो शिलंआव दान्दिसे बेरायफैदों शिलंआव बोथोरा जोबोर गुसु थेवबो जोंनि आसामनिफ्राय बड'लेण्डनिफ्राय फैयोबा जोंहाथ' बड'लेण्ड जिहेथु गरम नालाय बोथोरा गरम निथि शिलंथिं एसे थान्दा थेवबो मोजां नांदों वेदारखौहाय अखा गैथ'वा शिलंथिं दासान्दि फुरा जाम बेखिनिया जाम गोजा आरो नोंथांमोननो नैबे जिथु इउटुबाव बिदि आपडेट होनाय जाखायाखैमोन शिलंआव फैनायखौ आङो नोंथांमोननो जिथु जेबो पस्ट खालामनाय जायाखै आरो लाइभबो बिदि फैबाय थानाय जाया आरो लोगोसे भिडिअबो आं आपल'ड खालामिया जोबोर खम जाथारबायसै दिनै एसे लाइभ फैनो गोसो जानानै आङो फैबाय नोंथांमोननो एसे इनफरमेसन हरनो होननानै दिनैनि लाइभखौ बानायनाय जाबाय शिलंखौ बेरायनोसै दिनै आङो फैनायाथ' खेबबासो जाखाबायानो थेवबो माखासे हेडेन प्लेसफोरखौ नायनाय जायाखैमोन बैफोर प्लेसफोरखौ दिनै नायगोन बेस्ट आं हानायखिनिखौ इउटुबनि थाखाय भिडिअ बानायनो नाजागोन आखिनिखौ आं बानायला जाय नायदो नोंथांमोना एसे कमेन्टआव सना बोरै फैदों एसे कमेन्टआव खोन्थाहरलाय क्लियार फैदोंनो फैयाखै साउन्डआ क्लियार फैदोंनो फैयाखै एसे खोन्थाहरलाय जिउआव मानसिया दावबायोब्लासो माखासे जोंनि जिथु थांनानै थानाय जायगाफोर माखासे बाथ्रा जायगाफोरखौ नुनांगौखौ जोङो खाथियाव थांनानै जोङो जोङो मानसिया दावबायनांगौ गावनि थाइसे जायगाल' थायोब्ला माखासे बुस्थुफोरखौ मोनथिनांगौ बुस्थुफोरखौ जोङो मोनथिनो एबा मोनथि मोनो नै दायो शिलं पइन्ट बिथिं शिलं पइन्ट नङा माने प्लेस आरो बे शिलं जायगा आरो जों थांबाय थादो सेंटर पॉइंट तो इधर आ चुके हैं हमरा शहर के नाय जाय लाइभआव दं एसे कमेन्टआव फोरमायहर जाय नायदों एसे बेरायनो फैदों जोङो शिलंआव जाय लाइभआव दायो गोदान हाबदों बिथांमोननो फोरमायहरबाय आङो जोङो गाबोन जोङो ओजा बड'लेण्डआव थांनांगोन नायनांगोन जोङो माखासेखौ जोङो सेलेब्रेसन खालामहैनांगोन ओजा थ' नैयावबो जोंहा जितु मेघालयआव इन्डिपेन्डेन्सखौ जोंहा खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ बिथांमोना गाबोन सेलेब्रेसन खालामगोन जों दायो नै बेरायगासिनो दङ नोंथाङालाय मा कमेन्ट हरदोब्रा बुजि मोनस्लाबासै आं बुजि मोनासै मा होननाय जाखोब्रा मा लाइभ जाखो नायामाय नोंथाङा मवानि नोंलाय नायनो गोसो गैयाबा एसे आउट जानांगौब्रा सोर फाग्लासै दानना हरबाय आं कमेन्टखौ फाग्ला बिदिजों जायो नामा
रिमुभ खालामना होबाय आं बेखौ मेन्टेला बारा थिग नङा नामा नोंनिया खर'आ क्रेक नामा आरे सासे कमेन्ट आजां गाजां कमेन्ट मैला हरदों माने गुबुनाथ' माला मोजाङै नायगासिनो दंना बेलाय गेजेर ससेयाव फैनानै आदा सिख्रा बुजिया बिजौ मिथिया आमुक मिथिया कमेन्ट हरनो फैदों बिलाय मानसियालाय मा मिथिगोनलाय आंथ' नोंथांमोननो नों आंथ' नोंखौ नाय होनना बुङाखैथ' नोंखौ नाय होनना बुङाखै नों जाय नोंथाङा जितु मेजेम बर' मुवानि मेजेम बिलाय अमा मेजेमनि जितु आंनि लाभार भिउवार्सफोरखौ आङो जाय बिथांमोना नायदों दायो नायगासिनो दङ नै बिथांमोना भिउआ दायो 28 जन बारिबाय ओरै मेलेम बे मेलेम ना मेजेम आउट जा नामाबो फाख्रा सिख्रा मुवानि दन्दा ना फाख्रा आजां गाजां बुंनो फैदों आउट हो जाओ तो इधर लाइव से ना गंदे कमेंट करते तो साला इडियट देखो ए नजरा नायना ला जायगाखौ नायना ला नै जायगाफोरखौ जोङो दायो थांगासिनो दङ फार्स्ट अफ अल चिरापुन्जिखौ जों नायग्रोगोन चिरापुन्जिनि उनाव माखासे हेडेन प्लेसफोरखौ जों नायगोन बोथोराबो दिनै शिलंआव जोबोर मोजां फैदों माबाया आसामाव दिनै सानदुं गोसा बड'लेण्डआव माबायदि सानदुं अखा एसे माबा खोन्थाहरलाय बड'लेण्डआव माबायदि वेदारा अखा हागासिनो दं नामा माजन यूट्यूब को लाइव ऑन करसन माजन यूट्यूब ऑन करसन केनेके क्लियर गैसे भइस तो थासन नै जोंना लोगोफोराबो थि दोङो अबस्था गैया मानसिफोरा गैया गारिखौनो गाखोनो हाथारा गारिखौनो गाखोनो हाथारा यूट्यूबावसो ना यूट्यूब ऑन खाम माबायदि सिस्टेम दालांनो नै बोरमा बोरमाफोरानो अन्नानै बेबायदि कमेन्ट हरनाङा नोंथां बेबायदि मोजां मोनसे कमेन्ट मोजां जायाखै जेनेबा मोजां जायाखै बेनि कमेन्टआ डिलिट खालामजोब्बाय आं बेनि कमेन्टखौ मोजां हरनांगौब्रा नोंलाय आंजोंलाय मा एगेन्स्ट आं नोंखौथ' सिनायानो ना मानसिखौ सिनायबा बेलेग खोथा नै भिउआ नै नाय जोंना नै लाइभखौ नायगासिनो नै माजन एसेना लायसे हायन नै नायगासिनो लाइक खालाम आरो एसे हेफाजाब होलाय लाइभखौ लाइक होदो लाइक खालाम आरो एसे हेफाजाब होलाय बरिया नै नायबाय था लोगोफोर नायलांबाय था अखम बर' किर' लहित हेल' रुममेट मा खबर लहित बेरायगासिनोलै लाइक भिडिअखौ लाइक खालाम जोंनिया लहित रुममेट लाइक खालाम भिडिअखौ नै लाइक खालाम बरिया फंबाय जोंना ओजों अखा हादों नामा अखा हादों नामा बरिया थेंक इउ महा दोङो अफिसावनो ना नायरा कलेज এইটো ৰাগবিশন মই ভিতর নাইবান যাবাই গুগল পে পঠাই দিম মই এই পাৰ্চেলটো মাত্ৰ ৰাখি দিছো
दा अभार फैदों आरो औ नोंथांमोननो एसे नायना ला नै फंबाय Dia. Quality is very bad. I know, but this place not clearly na network, you know. Quality-आथ' मोजां थांखानाय नङा फंबाय मानो होनना बुङोबा बे लाइभ 30 जन नायगासिनो दङ जाय बिथांमोना 30 जना नायदों सासेबो बिदि कमेन्ट हराखै माथो दासिमबो नाय भिउफोरखौ Enjoy. Thank you. Lohit. Ay, ni nai. Aje ko nai. Aju mane ni be village je biye. Beनिफ्राय नै जोमैखौ नुहुरजोबो. फोटो तो उठाएगा नहीं. ठीक है. नहीं, let's go नहीं. फोटो थिखांनोफाय थिखांदो दा सुनजित फोटो फाय गवा माने बेथ' माबासो जोमैसोब्रा जोमै दे फोटो थिखांदोलाय मोनसे फोटो थिखांदो जायो थिंजाय सुननांगोन ना मा होनदो उदाव जाबाय दा नायगोन देलाय फट'खौ माबायदि फैदो नुवाखै बेखौनो नुवाखै आं दसे खमाय दोनथ'नो दै आङो फट'खौ हा लोगोफोर लाइभखौ आङो फोजोबनोसै जाय नोंथांमोना दासिम लाइभआव जइन जाबाय एबा नोंथांमोना लाइभखौ नायबाय नोंथांमोननिसिम गिबियाव साबायखर बावहरग्रोनाय थाबाय बेसिम नोंथांमोना थानायनि थाखाय आं लाइभखौ फोजोबनोसै लकेसना एसे नैनिफ्राय जों स्टार्ट जाबाय माने फट'खौ जोङो स्टार्ट खालामनोसै थेंक इउ स' माच बाय बाय गसंनायनिफ्राय जाया नुवानो ओरै